थ' होदो थ' नों हरदो नों हरदो मा बेलाय सार नैबे जों साथामनि दरखास्तमोनलै जोंनो स्किम नांगौमोनलै सुइस गेट बानायनो गामिनि मानसिया जोंखौ गामिनि दुब्लियाव दैयानो हाबथारला होननानै नोंसोर दरखास्त हैदोलै एम्फोरनो होननायखाय जों होफैदोंमोनलै हरदो औ सार अन्नानै हरथारदो सार थोर जाम्बा जाम्बिफोर बेयाव स्किम मोना नोंसोर स्किम मावनो रोंगौ नामा रोंगौ सार जों मेरला मोजां मोजां खामानि मावना होयो दाखालिबो जों 20 मिनिटआव मावदोंना कालभारखौ रोंथारगौ जों सार बेबायदिखौ गोबां मावबोबाय हरथारदो सार नों जेसेबां हायो एसेबां हरथारदो जों गोरा गोरा मावना होथारगोन सार थोर जाम्बा जाम्बिफोर बेयाव स्किम मोना होनदों ओंखारलां माबार खामानि मावा दामानि मावा खालि स्किम खामानियावबा गैया नोंखौ साला लामायाव नायगोन आं बोरलाजों गावनो हायाबा मानसि नङा आं नायखा नै दाउला आंजों बाराब्ला मोजांब्लासो मोजां मोजां नङाब्ला बर' अफिसारफ्रा गासिबो बिदिखालै थाखा जाग्रा फैदो बेफोरखौलाय मा बुजिया सोमजिया मा जातनि मानसि निजिरा बिफा दोद आंनि मोदोमाव आखाइ दाहो दादां नोङो दासो जोबोद खुसिना नोङो हे गसाइ बे हाबाथाय बिदिनोसै बेनि थाखाय खर' साथारला आङो हाब माथो आं एसे लामैनो बोरायथारबायब्रा एसेयावनो माथो हिनजाव लानायनि बैसोआबो बारग'लांजोब्बायलै माथो हे आं हिनजाव लानोसैलै मोनथिबाय ना हाखांबायमोनलै माहाजोन बाबु नै बस मोनबाय लाबो हिनजावासो बहा मोननांगौ जाखोलै हिनजावनिलाय मा सिन्था खालामदोंब्रा बस बुं बस माबायदि सिख्ला नांगौ आजिखालि फेसबुकआव टुइटाराव गोबां समायना समायना सिख्लाफोर नुसै बेनिफ्रायनो बसआ सायख'नानै लानो हागोन नों थिग खोथाखौनो गोसोखांदों नाथाय सिख्लाया बयनिख्रुइबो समायनासिन जानांगोन नै बेखौ नायदो नै समायनाथार सिख्लाया बा नंमारगौआनोथ' जोबोद समायना नागिरदो बिदिब्ला आरो मानोथो देरि खालामबावनो जागोन बस गोख्रैनो खामानिया साक्सेसफुल जानांगोन बुद्रु बुसिबाबो लाबोथारनांगोन जागोन बस उफ अनजालि मा खादों अरनै दिंखिया मैगंसो खादों आङो बहाथो थांनो नागिरदों थाङा अनजालि नोंखौनो गोसोखांनानै फैदों आं बेरायलाबायनो न'आव आदै मादै दंना गैया दङ थ'दो बेरायहैसै थ'
थांनो लाजिलायलांलां साइकेल बोराय लानानै माखौ लाजिनांगौ जाखो थौदो बेरायसै बा सालाफ्रा मा जालायखो आदा जांगिला ओमफ्राय अरन आरो अनजालि नोंनो अमा खासि जाहोनो नागिरनाया सरि अमा बेराम जाहोनो नागिरनाया बोरै जाखो जागोनब्रा मालाबा जाहोगोन आङो बिदिजों जानाय नङालै खिन्थु जाहोथारनांगोन हा बहाथो थांनो नागिरामोन माबालै बे हारिमु अफिसावहाय मिटिं दंलाय माथो खालामबावनो दे थाथ'दो थांसै आङो जिखुनु दाबल' दे जाहोथारनांगोन खिन्थु फाग्लाया मा मा जागोनलै बुंबाय थायो? जांग्ला भाई ओइ जाहोथारनांगोन जों बिदि गामियाव जौ लोंसोमबाय थानानै जागोन नामा माबा मोनसे खामानि मावनानै जोंनि गामियावबोथ' एसे न' बां लुनायनि खायदा लानांसिगोनलै मालाय नुवाखै टाउनाव बेसेबां गोजौ गोजौ बिल्डिं लुगासिनो दङ माजों खामायदों बिसोरलाय मिथिगौ बेनोथ'लै जों मालाय हाया नामा मावनांसिगोन ना मा होनो नोंलाय नंनाया नंगौ आदा बुदां आंबो सान्दुं गोसायाव मावनो बाखाथारबायलै बेबादि मावनानै मोनजाया माबा मोनसे 2 नाम्बार मावनानै थाब माहाजोन जानाय खायदाखौ लादिनि खोनासं आदा बुदां आं मोनसे आइडिया गोसोखांदों बे गणेश माहाजोनाव गलियाव मोसौ फालोसो थाथारो बेयाव माब्रैसो होनानै लांनांसिगोन ओमफ्राय बांगालफोरनाव ज्राव जायो आयु फाग्लाफोर मालायनि मोसौखौ खावलाबायनानै बिगोमा नुसनब्ला सिखावना बुजालाबाया होमबा दाद लेफे नों माखौ गिदों जोंहा बेबादि मावनानै मेरला एक्सपार्ट आइडिया दंखायो जों मेरला बोरमा खासि अमा खासि दाउला खासि खावनानै जायोना जाम्बि थां सियान थां नोंनो सना रुफा नाङा आरो थाखा फैसा नाङा नोंनि न'आ मोजां लुनो हादों नामा नों जौ फाननानै नांनायाथ' नांगौ बेसे बिदि रानथाब फोनथाब जौ फाननानै जाबावनो आं मालाय होनबा एबार थफादो रेडि जादों लाजिदबलाय लाङो बाहाय आंहा हिनजावफ्रानो सिखाव होनजाबायनाय जाया होमबा नैबे बुदाङा नोंगौ लों एसे लोंखाबाव साहस जानायनि साहस जालायनाङा हमजाबाय हले आंनि दाय नङाहाय नोंसोर सानैयासो लानांगोन खोथा बाथ्राफ्राथ' जाबाय होनबा नों मा सानो थिग जाबाय दा थौदो थौ